खुलुमबाय बयनोबो फुंनि हामलायनाय बावनानै आं कमलाकान्त बसुमतारी दिनै बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोरनि रादाब बिलाइयाव जा मैखोम रादाब सेबखांजादों बेफोरखौ फरायनानै खोनासंनो थाखाय आं नुजाथिदों। गिबियावनो लादों सानसेयारि बड'लेण्ड इंखं। बेहाय गिबि रादाबानो जाबाय 2030नि उनाव आथिखालनि बिएडआ गनायजानाय नङा आरो 2 बोसोरनि गेजेराव थानाय नङा बिएड। जुगाबो सोलायगासिनो दङ, सोलोंथाइनि हाबाफारिफोरखौबो आदबफोरखौबो सोलायनांगौ जानानै फैदों। दा बिनि थाखायनो नैबे दानि बिएडआ बोसोरनै फरायनानै आगोलावथ' बोसोरसेल'मोन, बिनि उनाव बोसोरनै जाबाय। दा बे बोसोरनैनि जे बिएड बे डिग्रियाबो 2030सिमल' सोलिगोन, बिनिफ्राय सोलिनाय नंलिया। दा होमबा बिएड थागोन, नाथाय बियो संहत बिएड कर्स होननानै बुंगोन। बे डिग्रिनिफ्राय जुरिनानै जागोन। बिएड बिएससि बिकम बे डिग्रिनिफ्राय जुरिगोन आरो बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय दुखुनांथाव लाजिथाव रादाब। बे जाबाय बर' सिख्लाया मुस्लिम लंपटजों लाभ जिहादनि बोरलि जानांदों। सासे बर' सिख्ला तेजपुरनि, बेयो सासे बांगाल सेंग्राजों बमब्राय जादों। मूर्खआ बुजिनो रोङाखै बियो माबायदि मानसि। फनाव सोरखौबा रं नाम्बार मोनदों, बेजोंथ' रायलायनायनि दरखार गैया, मानो रायलायसोमनांगौ। नैबेहाय दा खैफोदाव गोग्लैबाय आरो सहायनो हायैनि दा गावनि जिउखौ फोजोबस्रांनानै लाबाय। लाभलिना बरगहाइनि न'सिम थांग्रा लामाखौ पाक्का खालामबाय। जे जोंनि फिसाफोराबो जुदि बिदिनो लाभलिना नीरज चोप्रा मोनबादि जानो हायोबा, मेसि मोनबादि जानो हायोबा, बे गामि बा ओनसोला बे सासे मानसिनि थाखायनो जौगासारगोन, लामा सामा मोजां जागोन। रन्जन दैमारिखौ गुबुन मोजां जायगायाव लांनाय जासिगोन। बबाव लांगोन, मा खालामगोन, बेनि जेबो थिरांथा गैया। नाथाय बेखौ बर' फिसाफ्रा फोथायनो हाया, फोथायनो नाङा। बेखौ फुथारनोबो लांनो हागौ। बेनिफ्राय कुमारिकाटा रायजोआरि सावस्रि फाहामसालिखौ गं 30 बिसना गोनां फाहामसालियाव महर होगोन, प्रमद बर'आ बुंदों। कुमारिकाटानि बे सावस्रि देहा फाहामसालिखौ 30 बिसना गोनांआव गुस्लायहोगोन आरो बेनिफ्राय फैगौ 28 आगस्टआव बड'लेण्ड दाबिनि हाबाफारियाव बाहागो लाहैनो रांखावरिनि आंखालखौ सुफुंनो अन्थाइ देख्रुबदों। बे मोनसे रादाब। जे बिटिआर सुक्तियावथ' बेखौ बड'लेण्ड दाबिखौ गारथ'बायमोन। दा आरो सोर दैदेनगोन बा दैदेननो ओंखारबोदों बेखौ बुंस'नो हाला। जा हक मानसिफ्रा गारि भारानि थाखाय, जानो लोंनो थाखाय अन्थाइ बुख्रुबदों फैसा बुथुमनो। बेनिफ्राय आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया सुबुंफोरखौ मिज'रामाव मटर गारि लांनो हागोन होननानै गनायथि होबाय। बेनिफ्राय जाबाय इउएनअनि रैखाथि आफादा आफगानिस्ताननि गाज्रि हालोदखौ सावरायदों। आफगानिस्तानाव गाज्रि हालोद जागासिनो दं, गोबां मानसि बुथारगासिनो दं तालिबान थिउरियाफोरा, आरो बे तालिबानफोरखौ मदद खालामदों सिङाव पाकिस्तान आरो चाइनाया। बेखौ लानानै इउएनअनि जे रैखाथि आफाद सिकिउरिटि काउन्सिल बियो गोथौयै सावरायदों। बेनिफ्राय जुलिनि प्रस्ताबखौ नेवसिनायनि थाखाय उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामदों। बे मोनसे लाजिथाव आरो दुखुनांथाव रादाब। जुलिनि प्रस्ताब होनायखौ नेवसिनायनि थाखायनो
14 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिन्जावसाया जिनाहारि खालामजादों। बे मुगैथाव जाथाया जादों कामरुप जिल्लानि रङियायाव। मिथिनो हानाय बादिब्ला रङिया इस्लामपुर जागोन, बे इस्लामपुरनि आनवार हुसेना 14 बोसोर बैसोनि सासे हिन्जावसाखौ जुलिनि प्रस्ताव होदोंमोन। नाथाय हिन्जावसानि नखरा आनवार हुसेननि प्रस्ताबखौ नेवसिगारदों। बेनि फिन्नाय होनो लांसुनिया आनवार हुसेना हिन्जावसाखौ बरपेटायाव लाबोना जिनाहारि खालामो। उनाव हिन्जावसानि नखरा पुलिसनि थानायाव एजाहार होनायखौ लाना आनवार हुसेनखौ एरेस्ट खालामो। मा होनबावनो, एसेबां गाज्रि जाथाय जाबाय थायो आरो बे मोनसे हारियानो बांसिन बिदि गाज्रि खामानिफोरखौ मावबाय थायो। बेनिफ्राय दिनै सुजुथायाव दङ गोसो बेराम डाक्टार आफादनि सोरखारनो लाइजाम, सोलोंसानि गोसो हालोदनि दहायाव फरायसालि जागायफिनदों। बेनिफ्राय जाबाय मा, खेल रत्न बान्थाखौ गोदान मुं होबाय भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ। सोरनि मुङाव खेल रत्न बान्थाया? बेयो केप्टेन ध्यानचन्द प्रेमचन्द आरो ध्यानचन्दनि मुङाव बेखौ होनाय जाबाय। बेनि उनाव रादाब दङ जे चिरांनि देवस्रि हाग्रामायाव जोखोम जानाय माथाम हाग्रानि मैदेरखौ हाग्रा बिफाना फाहामथाय होदों। बेनिफ्राय दिग्बैयाव सासे सुबुंनि गोथै सह मोनदों। आरो दङ 2030 मायथाइनिफ्राय गरि सा 2,50,000 सुबुंनि जिउ खहा जानो हागौ। गिख्रंथाव रादाब बियो। जों बेखायनो सांग्रां जानांगौ देहानि बेलायाव। लोंला जाला खालामबाल' जाया। लोंनानै जानानै बेदरारि थिगसे जानानैल' जोङो जिउखौ रैखा खालामनो हाया। बे खोथाया सैथो। बेनि उनाव फैबाय जे इन्डियान उइमेन हकि टीमनि स्ट्राइकार लारेमसियानिसिम मिजोराम सोरखारा सोरखारि साख्रि होगोन होनना फोसावदों। जोंनि बे आइजो हकि दोलोआव जायफोरा माबायाव गेलेहैदों टकिअ अलिम्पिकआव, बेहाय मिजोरामनि सासे आइजो दङ। दा मिजोराम सोरखारा बेनो सोरखारि साख्रि होगोन होननानै खोथा होदों। बेनिफ्राय जोङो गुबुन रादाब बिलाइयाव थांसै। इंखंनिफ्राय बेखिनियानो। जों फैबाय अग्रदूत रादाब बिलाइयाव। बेहाय दङ 125 বছৰীয়া ইতিহাসত एथलेटिक्सत भारतर प्रथमथ स्वर्ण नीरज चोप्रा 125 बोसोरनि जि जारिमिन अलिम्पिकनि जारिमिनाव देग्लायसो माबायाव एथलेटिक्सआव सनानि मेडेल मोनफेरबाय आरो बेखौ मोननो हादों हारियानानि नीरज चोप्रा। बियो माबायाव आर्मियाव साख्रि मावो। अबयखत अलिम्पिकत स्वर्ण जय बिदि होदों आरो। बेनिफ्राय अलिम्पिकर इतिहासत उज्जवलतम प्रदर्शन। बे नीरज चोप्रानि खामानियानो जे माबायाव जि टकिअ अलिम्पिक बेहाय बेनिख्रुइ साबसिन दिन्थिनाय। बेनिफ्राय 2024 অলিম্পিকত পদকৰ ৰং সলনি কৰাৰ দৃঢ় সংকল্প লাভলিনাৰ। মেডেলखौ गानबाय बियो। बेनिफ्राय बियो बुंदों मेडेलखौ गानखांनायनि उनाव जे 2024 मायथाइनि जि अलिम्पिक जागोन बेहाय लाभलिनाया महरखौ अलिम्पिकनि जि सनानि मेडेल बा माबा मेडेल मोननाय बिनि महरखौनो सोलायगोन इदि होननानै बुंदों आरो। दानो गावो सनानि मेडेलनि थाखाय नाजाथारगोन आरो बेखौ मोननोबो हागोन बे खोथाखौ बुंदों। सहयोगी अध्यापके गवेषणा पत्र चुरि करि लले डक्टरेट डिग्री। बे डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि रादाब। बेसेबां लाजिथाव
सासे प्रफेसारा गुबुन सासेनि जि रिसार्च पेपार बेखौ खावनानै गावसो मास्टार डक्टरेट डिग्री लाबाय PhD डिग्रीखौ गावसो लाबाय बे অলিম্পিক জয়ক নিজে বিশ্বাসে কৰিব পৰা নাই হাৰিয়ানাৰ মতা বাচ্চা बे मता बादशाया सोर मता बादशाया रावबो नङा बे सनानि मेडेल देरहानाय जेभलिन थ्र'आव सनानि मेडेल देरहानाय नीरज चोप्रायानो गोदो गाव उन्दै समाव मानसिफोरजों सोंखारि जायोमोन बाराद्राय लिरदो फुदोखाय मता बादशा होननानै बे मता बादशायानो दिनै भारतनि मान सन्मानखौ रैखा खालामनो हाबाय बेनिफ्राय अगपनेता रन्जित टेकार गृहले केरासिन बमा निक्षेप बे पाठशाला टाउननि खोथा बियो रन्जित टेकाया गोदान MLA जालांबाय आरो बियो आनन्दराम बरुवा एकाडेमि पाठशालानि बिनि रेक्टरबो दा बिनि न'आव मैया केरासिन बमा खुबैदों जाबाय बेनिफ्राय मोनसे रादाब दङ नकल टका प्रस्तुतकारि पलातक मूल अभियुक्त आजमलर आत्महत्या बै आजमल हक होननाया जाय नकल टका बानायग्रा आरो रानग्रा बेयो गावनो उपाय गैयैयाव माबाबाय हमजाहैबाय थानायाव बे आरो बेनिफ्राय रादाब दङ 15 आगस्टर पूर्वे काराबन्दी NDP शীর্ষ नेतार मुकुलिर दाबि जरखायै रन्जित दैमारि बेनि उदांस्रि जानायखौ बिनानै सोमावसारदों आगु NDP आरो गुबुन सिभिलियान मानसिफोराबो बेनिफ्राय जाबाय আজি সামৰণি टकिअ অলিম্পিকৰ दिनै टकिअ অলিম্পিকা जोबगोन इतिहास गढ़ियाव चतुर्थ स्थानाव थाकिल भारतर अदिति असम अदितिया गल्फ गेलेग्रा बे गैया इसेबां मोजां गेलेनानैबो जेबो मेडेल मोनाखै इच्छिनि थाखाय बे ब्रैथि जायगायाव थानांबाय थामथि जायगायाव फैबाबो बे ब्रन्ज मेडेल मोनगोन दा उननि जि अलिम्पिक खेला बेहाय मोनगोन बेयो जों आसा खालामो बे बेनिफ्राय मोनसे जाबाय स्पेनआव परास्त करि फुटबलर हनलाभ ब्राजिलर स्पेनखौ फेजेनबाय ब्राजिला टकिअ अलिम्पिकआव आरो सनानि मेडेल मोननो हाबाय बेसेबां गोग्गाथाव बाथ्रा आरो जोंना भारतआ गुदियावनो माने जेनखालाङो बेनिफ्राय सनानि मेडेलनि जि टेबुल बे टेबुलखौ दिनै आरो फरायनि जे सिन्देशा सना 38 रुपा 31 ब्रन्ज 18 गासै 87 आमेरिकाया सना 36 रुपा 39 ब्रन्ज 33 गासै 108 जापाना सना 27 रुपा 12 ब्रन्ज 17 गासै 56 रासिया सना 20 रुपा 26 ब्रन्ज 23 गासै 69 ब्रिटेन सना 20 रुपा 11 ब्रन्ज 22 गासै 63 बेनिफ्राय अस्ट्रेलिया सना 17 रुपा 7 ब्रन्ज 22 गासै 46 अस्ट्रेलिया जार्मानी सना 10 रुपा 11 ब्रन्ज 16 गासै 37 नेदारलेण्ड सना 10 रुपा 11 ब्रन्ज 12 गासै 33
इटाली सना 10 रुपा 10 आरो ब्रन्ज 19 गासै 39 फ्रान्स सना 9 रुपा 12 आरो ब्रन्ज 11 गासै 32 भारतआ 47 पजिशनाव थांनानै दंहैयो सना मोनसे मोनबाय खुनुरुखुम ओमफ्राय रुपा मोननै जाबाय आरो ब्रन्ज मोनब्रै गासै 7 बान्था आरो बिनि अल वर्ल्ड लेभेलाव माबाया जायो पजिशना 47 जोबोद गाहायाव दङ बेनिफ्राय मोनसे रादाब अमिताभर बक्षगृह हह सारि स्थानत बमा बे फनजों सिगिहरनाय अमिताभनि न' आरो सोरनिबा न'आव बमा दोननाय जादों इदि होननानै बेनिफ्राय थगायसुलाफोरनि मोनसे रादाब सरकारि धन लय कुम्भ मेला भुवा कभिड परीक्षा कभिडखौ माबायदि आनजाद नायदों बै थांनाय कुम्भ मेलायाव एखे लाजिथाव सोरखारनिफ्राय दोहोन लानानै कभिड टेस्ट खालामनायनि दोहोन लानानै नाङा फाङा नंखायखौनो कभिड टेस्ट खालामनाय खोन्थादों बे दानिया जोङो थांदिनि गुबुन रादाब बिलाइयाव असमिया प्रतिदिन बेहायबो बे अग्रदूतआव जे रादाब दङ बेनोसै थेवबो फरायनोसै अलिम्पिকৰ ट्रेक एन्ड फिल्डत दीर्घ ব্যৰ্থতাৰ অৱসান ঘটাই ভাৰতৰ প্ৰথমটো পদক মানে सनानिसो आरो बेबो अबाव बे माबायाव खारनाय बारनायाव जायखौ ट्रेक एन्ड फिल्ड होनो बेहाय मोनदों बे जेभलिन थ्र खुबैनानै आरो बे जाबाय नीरज चोप्रा बेनिफ्राय जाबाय मिरुजलै मोदीर फन इतिहास रसि देखक करिला धन्य लाभलिनानोबो फन हरदों सोरनिबाबो फन हरदों नरेन्द्र मोदिया दा नीरज मोदीनोबो फन हरदों ओरैबायदि बुंदों इतिहास रसि देखक करिला धन्य जारिमिन रनसायबाय आरो जारिमिन रनसायनानै हादोरखौ नोङो धन्य खालामबाय बे आरो बेनिफ्राय राजखान्थिनि मोनसे रादाब महिलारे मुख्यमंत्री हह दलर शीर्ष नेतृत्वर गठन बैठक सिरि सिरि रायलायखुमादोंनो हिमंत बिश्व शर्मा आरो गावनि माखासे लोगोफोरा हाग्रामा महिलारिजों दा हाग्रामा बीपीएफ दलक बीजेपी रे सामिल होवार प्रस्ताव दा बीजेपी माने हिमंत बिश्व शर्माया मा थांखि होदों मा प्रस्ताव होदों मा प्रपोजाल हाग्रामानो बे जाबाय बीपीएफ दोलोआ बीजेपी सामिल जानांगौ बीपीएफ जानानै थाबाय थानो नांला बे आरो गावनो हाग्रामानो बीटीसीनि चिफ बिबानखौ जासिदों बेनिफ्राय दुई मुख्यमंत्री बैठकत 24 घंटा नौहौते आग्राखन दिसपुरर काखते कन्याधरात बगा दागति सीमा निर्धारण मेघालयनियाबो मा खालामलायबाय मिजोरामनि यावनो गोसो दुंखांनानै ओइ जोंनि आसामनि गिबि मन्थ्रिफोर थाग्रा जि कन्याधरा बे कन्याधराखौ जोङो आसामनि होननानै सानो नाथाय मेघालयना गावसिनि होननानै सानो मैया राजा लामा गेजेर गेजेरनो दागो होनानै गावसिनि होननानै लाबाय बेनिफ्राय एपीएससी केलेंकार नतुन मर जिकोनो मुहूर्तते ग्रेप्तार हब नम्बर बराय साकरि लुआ 26 बिखाया 26 जे अफिसारफोर जानानै दङ एपीएससी नि आनजाद पास जानानै बिसोरो थाबैनो हमजानो हागौ जायफोरा नम्बर बारायनानै एपीएससी पास जादों आरो साख्रि लादों मन्त्री शुक्लबैद्य सिंहलर सन्मुखते मिजोराम मुखी गारि आक्रमण जनता बेखौ खालामनांलामोन सुग्लायनांसिगौमोन मन्त्री शुक्लबैद्य आरो अशोक सिंहालनि सिगाङावनो मिजोरामाव थांनो लानाय गारिखौ रायजोफोरा बुख्रुब सुख्रुब खालामदों बे थिग जायाखै बिदिजों जोङो गोरोबनानै थानो हानाय नङा बेनिफ्राय जाबाय আফগানিস্তানত ভয়াবহ যুদ্ধ ৰাষ্ট্ৰসংঘত অভিযোগ পাকিস্তানে সহায় কৰি আছে তালিবানৰ बे इंखङाव आलादायै दङ आरो बेहाय बिदि जे राष्ट्रसंघआ
अजद खालामदों जे पाकिस्ताना तालिबानफोरखौ मदद खालामगासिनो दं। पाकिस्तानल' नङा, चाइनायाबो गासै तालिबाननि ट्रेनिंआ जायोनो दाखालि भारतारि मोनसे रिपाब्लिक माबा मोनसे टेलिभिजननि चेनेला माबा खालामनायाव मोगा मोगि लानायाव तालिबाननि लिडारा बुंदों जे गासिबो माबायावनो जायो, पाकिस्तानावनो ट्रेनिंनि खामानिफ्रा जायो बे आरो। बिनिफ्राय होनदों मा महालित आकाली दলৰ যুৱ नेता गुलियाय हत्या। गाज्रि खौरां मोनसे जे महाली होननाय पान्जाबनि महाली होननायाव जे सासे যুৱ नेता सेंग्रा दैदेनगिरि आकाली दलनि बेखौ गावथारदों। जनसनर प्रतिषेधकलै केन्द्रत अनुमोदन। जनसन जनसन जे मोनसे कम्पानि दङ बेबो भेक्सिन बहनदों आरो बे भेक्सिना गंसेयावनो जाय गंनै कभाक्सिन बादि गंनै लालायनाङा गंसेयानो जायो, बेखौ जोंनि मिरु सोरखारा गनायथि होबाय। बेनिफ्राय 47 संख्यक स्थानावलै उन्नित भारत 47 पजिशनाव थांबाय भारतआ टकिअ अलिम्पिकआव। बिनि आरो गाहायाव दंथारोमोन, बे एसे आवगायबाय आरो मैया सना मोननानै। बेनो मोजां, जोङो बेखौ दोनबाय प्रतिदिनखौ। दानिया जों थांदिनि नियमिया बार्ता होननाय रादाब बिलाइयाव। बेहाय दङ इतिहास रसि एथलेटिक्सत प्रथम दहनर पदक एथलेटिक्सआव एथलेटाव आरो बे नीरज चोप्राया सनानि मेडेल मोनदों मैया जाभलिन थ्र' खुबैनानै, बेखौनो लिरदों। बेनिफ्राय अखम बाखिर जनमत प्रतिबाद उपेक्षा NHPCৰ 2022 চনৰ আগষ্টত আৰম্ভ হ'ব নামনি সোৱণশিৰি প্ৰকল্পৰ উৎপাদন। যে 2022 मायथाइनि आगस्तआव सोवणशिरि जि सोवणशिरि प्रजेक्ट, बे प्रजेक्टआव मोब्लिब गोहो दिहुननायखौ जागायसिगोन NHPCआ। दा रायजोफोराथ' हेंथा होबाय थादोंमोन, रायजो बांसिनै आसु छात्र हेंथाया, नाथाय बेखौ नेवसिनानै NHPCआ बे खामानिखौ मावफुंदों आरो फैगौ बोसोरनि माबायाव आगस्त दानाव बेखौ दिहुनसिगोन। बेनिफ्राय इफक'र पदक्षेप आधुनिक कृषिर इतिहासखौ जुगान्तकारी घटना मुख्यमंत्री जोंनि गिबि मन्थ्रिया बुंदों बे मोनसे जारिमिनारि जाथाय, बिराद जाथाय। इफक'आ हासार, मा हासार, इउरिया हासार बे साप्लाइ खालामसिगोन। प्रथमबारावलै नेनो इउरिया अखमलै प्रेरण प्रक्रियार फ्लेग अफ। नेनो इउरिया होननानै नाम दोनदों। बे माबायावबो हरसिगोन आसामावबो, आरो खोब सम्भब दामा एसे खम जानो हागौ आरो। उपनिर्वाचनकलै बदरुद्दिन आजमल कंग्रेसर लगत UDFर सम्पर्क 100% अटुट आसि। सोरबा सोरबा मा बुंबाय थाथों, नाथाय कंग्रेस आरो UDFनि गेजेराव जि माबा इलेक्शननि जट बियो थिगानो दङ। बेनिफ्राय विधायक फणी तालुकदार BJPলৈ নাযায়, নতুনকৈ ৰাজনীতিলৈ অহা অখিলেশ যি মন যায় তাকেই কয়। যে ফণী তালুকদাरा AIUDFनिफ्राय टिकेट लानानै भबानिपुर समस्थियाव देरहादों, MLA जाहैदों एबार, आरो बेखौ ब्लेकमेल खालामनो नाजागासिनो दं होननानै बुंदों जे BJPआव थांसिगोन, BJPआव थांसिगोन। नाथाय आजमला बुंदों बियो BJPआव थाङा। बेनिफ्राय जाबाय मा BPFৰ সম্পৰ্ক সেট কৰিব নিবিচাৰে। BPFৰে সম্পৰ্ক সেট কৰিব নিবিচাৰে। सोरो কংগ্ৰেছা हाग्रामारि आलोचनार प्रस्ताव प्रदेश कংগ্ৰেছৰ सभापति भूपेन बराया हाग्रामाजों रायलायनो आगान सुरदों। BPFजों सम्पर्कखौ दाननाय नङा बे आरो। बेबो जोब्बाय। बेनिफ्राय जोङो दा थांदिनो आमार अखमाव दङ नीरज चोप्रानि बे सनानि मेडेल देरहानाय। बेनिफ्राय आरक्षीर अतिथि हालात मुक्तिर पूर्वे जिर'नि लैसे रन्जन दैमारिया।
बेफोरो एसेबो फोथायथावा नायदो बे रन्जन दैमारिनि उदांस्रिनि थाखाय दाबि खालामगासिनो दङ बयबो रायजोफोरा नाथाय बेखौ माबा माबि फान्दायगासिनो दङ जाय जेलनिफ्राय बख'नानै लांनानै बहाबा दोनहैदों दा आरो पुलिसनि गेस्ट हाउसआव दोनहैदोंनो एसे मोजाङै जिरायथों होननानै थारगोन ना मागोन जेबो फोथायस'नो हाला एबार महानगरीते एनकाउन्टार एबार गुवाहाटी महानगरनि आवथायावनो माबादों गुलि गावदों बे ड्राग रोगाग्राफोरखौ सासे बर' नामा असित बर' बे हमजाबाय आरो कुरबान आली होननाया गुलि नांजादों आथिङाव बेनिफ्राय खद महानगरीते आरक्षीरे बुजाबुजिरै सलिसे काट सिन्डिकेट दंफांनि बेफारिफोरा महानगरावनो पुलिसजों बुजाबुजि खालामदों तारमाने थाखा फैसा लेनदेन खालामनानै दंफां रोगानो होदों बेनिफ्राय जाबाय मा जतने सामिलकरन ममता राज आतिथ्य कलकाता अखिल गगैयाबो कलकातायाव थांगासिनो दं गावबो सिमान जादों खननै थांबाय ममता बेनार्जीजों माबा खालामबाय सावरायबाय दा बे सावरायनाया ना एखे सामिल जाहैनाय तृणमूल कंग्रेसाव ना खालि जट खानायल' लोगो जानायल' बे आरो एके 56 M21 हह जब्द अस्त्र भान्डार धृत सारि बे मेरापानि नागालेण्ड सिमानि रादाब बेहाय मा नागा थिउरियाफोरा हाथियार दोननानै दंफैयो थाखुमानानै दंफैयो आरो गाज्रि खामानि मावगासिनो दं बेखौ आसामनिफ्राय थांनानै उदखार खालामहैदों आरो बे हाथियारफोरखौ मोनदों बेनिफ्राय जाबाय मा गुवाहाटीर जाल नट प्रस्तुतकारी चक्र आरो दुजनक ग्रेप्टार बै जे मामुनि रय बर' होननाया हमजादों हेल्टा बेगम हमजादों बिनि हेल्टानि फिसाय आजमल हकआ मैया हमजाबाय गावनो आरो बिसोरनि अनगायैबो नै सानै आरो हमजाबावदों सासे आइजो सासे हौवा बे आरो मीनाक्षी दास होननाय आरो सासेया हौवाया देनजित दास इसोरा हमजाबाय जम्मू काश्मीर शहीदर नामेरे हब सरकारि विद्यालयসমূहर नामकरण नै जम्मू काश्मीरनि स्कुलफोरनि मुंखौ मुंख्लंफोरनि मुङै दोननो थांखि लादों बेनिफ्राय ब्लुटुथ हेडफोनार विस्फोरण क्षति युवकर मृत्यु ब्लुटुथ जे हेडफोन ब्लुटुथनि हेडफोन दंना बेखौ गाननानै माबा खोनासङो रायलायो बेहाय बेरफुनानै हेडफोन बेरफुनानै सासे सेंग्रा थैदों गथमुखी प्राण रक्षा त्रिपुरा मुख्यमंत्री बिप्लब देब दे त्रिपुरानि गिबि मन्थ्रि बिप्लब देबनि गारियाव हामला खालामदों बे खुनुरुखुम बारग'बाय बेखौ होनदों बे बेनिफ्राय राजकुंद्रार आवेदन पुनर नाकच बम्बे उच्च न्यायालय बै गाज्रि सिनेमा बानायग्रा राजकुंद्रा शिल्पा शेट्टीनि फिसाय बियो जामिननि थाखाय आरज गाबदोंमोन नाथाय बेखौ नाकच खालामबाय जोगारबाय बे जाबाय दानिया जों थांदिनि सेन्टिनेल रादाब बिलाइयाव बेहाय मोननैल' रादाब जोङो लागोन मिनिस्टार्स एट वर्क टु लिफ्ट मिजोराम ब्लकेट मिजोरामाव थांनाय लामाखौ बन्द जे खालामनानै दोनदों बेखौ बोखारनो थाखाय मन्थ्रिफ्रा नाजादों बेनिफ्राय जाबाय मा प्राइवेट स्कुल्स एग्री टु काट फीस ड्यूरिंग पेंडेमिक बे पेंडेमिक सिचुएशन COVID-19 नि थाखाय जि गाज्रि हालोद बे समाव स्कुल बन्द जादों बे समनि एसे माबाखौ फिसखौ स्कुलनि फिस टिउसन फिसफोरखौ एसे दाननो थाखाय प्राइवेट स्कुलफोरा राजि जादों
बेनिफ्राय मा चाइनिज क्रेकडाउन अन तालिबान लैंग्वेज गाज्रि रादाब तिब्बेटान लैंग्वेज चाइनाया दा तिब्बेटाव जि आगोलनिफ्रायनो राव दङ तिब्बती मानसिनि राव आरो हांखो बेखौ खोमोरनो खोमानो नाजागासिनो दङ नोंथांमोना रादाब बिलाइखौ फरायबा बे सेन्ट्रेल रादाब बिलाइखौ अब्ला बे खोथाखौ मिथिगोन बे जोबोद गाज्रि खोथा जोंनाबो बर' रावा बिदिनो थांनो नागिरदोंमोन बिनि आगोल असमिया रावा बिदि हालोदाव गोग्लैदोंमोन जों बिदिखौ रावबो लुबैनो नाङा बेनिफ्राय बेखिनियानोसै दानिया जोङो गुबुन रादाब बिलाइयाव थांसै बे जाबाय दैनिक जन्मभूमि दैनिक जन्मभूमियाव नैबे मुख्यमंत्री पर्यायर बैठकर 24 घंटार पाछते अलता खर विधायक फणी तालुकदार पदले मुखते सीमा निर्धारण चिन्ह अंकन मेघालय आरक्षीर कन्याधरा पाहाड़र लगते समीपर अंचल निजर बुली दाबी ड्रोन जोगे तला आलोकचित्र सहायत सीमा निर्धारण बुली घोषणा भबानीपुरनि एमएलए फणी तालुकदारा बे कन्याधरा थिंजाय थायो बेहा न' दङ बेहाय बिनि न'खौबो लाफानानै मेघालयनि मानसिया सिमना बोदों मैया राजा लामा गेजेर गेजेर गुफुर दाखोलायदों राजा लामायानो खावनैसो जाबाय खावसेया गावसोरनि खावसेया आसामनि बेबादि दा मा खालामो आसाम सरकारा आरो मिरु सरकारा बोरै बेखौ सुस्राङो बेनिफ्राय नामभर्तिकुलै बिफाङत परिसे उच्चतर माध्यमिक आरो महाविद्यालय कर्तृपक्ष जोबोद गोबां फरायसाफोर पास जादों परीक्षा होआलासिनो दा बिसोरो बयबो एडमिशन लानो हांखुर जादों नाथाय कलेज हायर सेकेन्डारिफोराव जायगा गैया थोजासे जायगा गैया बेखौ लानानै सिन्था जादों ओजोंहाय सोरखारा होनदों एडमिशन होनांगोन फरायसा आफादाबो होनदों एडमिशन होनांगोन नाथाय कलेजफोरा मा खालामनो स्कुलफोरा मा खालामनो जायगा गैयाबालाय बे खोथा जादों बेनिफ्राय मोनसे रादाब अलिम्पिकआव 11टा पदक जय जोंना गासैसो मा मोनब्रै जाहैबाय बिसिना सासेयानो मा मोन 11 बान्था मोनदों मोन 11 मेडेल मोननो हादों आरो बिनि मुङा जाबाय फेलिक्स हारसिङैनो मोन 11 मोनबाय बेखौ गेलेलाय जेरावबो देरहादों हाबाब आरो जोंना इन्डियाना सासेथ' नङा दोलोयै लोगो नांबाबो मोन 10 मेडेलखौनो मोननो हायाखिसै बेसेबां लाजिथाव बे जाबाय बेनिफ्राय जोङो थांदिनि जोबथा रादाब बिलाइ दैनिक असम बेहाय दङ हाहिमुखे पदक ग्रहण करिले असम कन्याय बक्सिंगर फाइनल साले लाभलिनाय रादाब बियो फाइनल खेलाखौ नायदों आरो गावनि जि मेडेल बे मेडेलखौ गानबाय आरो आहानेर सराब भातिर परा आजिर टकिय'लि बेखौ सिंनिखौ फरायबा मिथिगोन सराब भातिनि गुवाहाटीयाव सराब भाति होननाय मोनसे जायगा दं आर्य विद्यापीठ कलेज खाथियाव बे आर्य विद्यापीठ कलेजखौ 1958 मायथाइयाव गायसनदों आरो बेहायनो सोरबा दैदेनगिरिया कलेजनिया बे मोनसे मा बक्सिं रिं बानायदोंमोन आरो बक्सिं सौलायग्रा आरो दिनै लाभलिनाया टकिअ अलिम्पिकआव बान्था मोननो हाबाय बेनिफ्राय रेसलिंआव पुनियार ब्रन्ज रेसलिंआव पुनियाया ब्रन्ज मोनबाय जाहक देरहादों मोजाङानो रादाब जेनबाथ' गाज्रिमोन दा ब्रन्ज मोनबाय बेनो मोजां बेनिफ्राय उपनिर्वाचन इउपिपिएल बिपिएफअ तत्पर फैगौ जे उफेरा बिसायख'थि एमएलए नि बेहाय इउपिपिएल ला एखे हाखा दावरा खालामदों
आरो BPF-आबो जोबोद लाहार फाहार खालामदों। बेनिफ्राय 19,000 कौटि खमकै खरस, एसे एनैल' नङा, 19,000 कौटि थाखा खम खरस खालामनायनि थांखि। मितब्ययिता ने पुजरनाथनि थाखा गैयिनि थाखाय ना मितब्ययिनि थाखाय, इक'नमिकेलनि थाखाय 22टा हिटानत बय राग दिसपुरत अजन्ता नेउकनि जि रां बावजा बेहाय बे बाथ्राया ओंखारदों। 22 बिफानाव मा थाखाखौ खमायदों, रां बाजेट खालामनायखौ खमायदों, थाखा हमनायखौ। आरो कंग्रेस AIDF सम्पर्क 1% थिगै आसि, बेखौ आगोलावबो फरायबाय जे कंग्रेस आरो AIDF नि जि जट, बे जटआ आरो सम्पर्कआ थिगैनो दं होननानै बदरुद्दिन आजमलआ रावनि खोथाखौ खोनासंनो नाङा इदि जाहैदों। आरो बेनिफ्राय राज्यत कभिडत पुनर 15 जनर मृत्यु, दुखुनांथाव बाथ्रा। असम हादोरसायाव आरो 15 मानसि थैबावबाय कर'नाजों। बेनिफ्राय हिमाचल उतखात NACN IMR हिबिर, बे मेरापानिनि जाथाय। हाग्रायाव केम्प दंफैयोमोन, लुनानै दंफैयोमोन NACN IMA, बेखौ उतखात खालामदों आसाम पुलिसा। बेनिफ्राय अलिम्पिक इतिहासाव भारतର श्रेष्ठ प्रदर्शन, बे श्रेष्ठ प्रदर्शना नीरज चोप्रानि, बेखौनो बुंदों। बेनिफ्राय एकादश अलिम्पिक पदकगिरि इतिहासकार पातत एलिसन फेलिक्स, बे दहायनो जाबाय। सासे मानसियाखि, सासे गेलेग्राया मोनसे अलिम्पिक खेलायाव 11 मेडेल मोननाय, बान्था मोननायाखि खम खोथा, जोबोद गिदिर खोथा। टकिअ अलिम्पिक रिदमिक जिमनास्टिक्स व्यक्तिगत अलराउन्ड फाइनाल इटालिर मिलेना बाल्दासारि। जोंनिया भारतनिया जेबो पात्ता मोनाखिसै माबायाव जिमनास्टिक्सआव। बेनिफ्राय बेखिनियानोसै जे दिनैनि जि रादाब बिलाइनिफ्राय रादाब फरायनाय बा रादाब ओंखारनाय, बेखौ फरायनाय, बियो एखिनियावनो फोजोबबाय। जोबथारनायाव आं नोंथांमोननो आंनि गोरबो सिंनिफ्राय मोजां मोननाय, हामलायनाय आरो खुलुमनायखौ बावनानै बे आफादखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।